गिबियावनो सोरां मन्जु थियाटारनि जानाखि बिगुमा आरो बेनि गासिबो जानाखि समाज बेवहाय थानाय गासिबो सोद्रोमा बिथांमोननो आंनि बिजानिफ्राय बिसेसकै बर' कसारि अनसायगाव हायुं खुंथायनिफ्राय बिथांमोननो जों रोजा रोजा साबायखर। दिनै जोंनि बर' जाथिनि गेजेराव सोरां मन्जु थियाटारा 50 बोसोराव आगान सुरबाय बिनि गल्डेन जुबलि सेलिब्रेसन। आं सानो बेवहाय चन्द्रकान्त मोसाहारि बिथाङा बर' जातिखौ नैबे थियाटार मुलुगावल' नङा बर'नि जानाखि हारिमु आसामावल' नङा बर' जातिनि गेजेरावल' नङा बिश्व दरबाराव बिथाङा जोंखौ सिनायथि होदों, मोजाङै सिनायथि होदों, जायनि थाखाय गनायथि मोनामोनब्ला निस्सय 50 बोसोरसिम आगान सुरनो हायामोन। दिनै बेवहाय दसे सम नुजाफैनायनि थांखिया जाहैबाय हारिमुनि मुलुगाव बर' थियाटारनि बिफाव बेनि मोनसे जानाखि सावरायमेल बा वर्कशप मोनसे सेमिनार नैबे अर्गेनाइजिं कमिटिया अर्गेनाइज खालामदों। बेवहाय आंखौ बेखेवगिरि महरै लिंहरदों, आं बेवहाय बाहागो लागोन। आंहा फंनैसोल' बेवहाय दाजाबनो लुगैयो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। आं सानो जोङो सोरां मन्जु थियाटारखौ फोथांना लाखिनांगोन। फैनाय बोसोरफोराव फोथांना लाखिनायल' नङा बेखौ आरोबाव बोरैहाय साबसिन हामसिन खालामनो हायो साफ्रोमबो बर' फिसानि गोरों गोरानि निस्सय हेफाजाब नांगोन, मदद नांगोन। काउन्सिल जोनोम जानायनि उनाव जोंजों आरो बिथांजों जों बहुद खेब फैबाय। जोंहा बेवहाय बरपेटानिफ्राय सासे जोंहा मावफुं सोद्रोमा दङ, बिथां फंबाय महिपाल बर'। बिथांनि हेफाजाबाव बिथांनि जानाखि साजेसनाव जों फैबाय थादों। आसा खालामो फैनाय दिनफोराव जोंनि काउन्सिलनिफ्राय जों खाथियाव थागोन। दिनै थियाटार एबा नाटकआ जाबाय थुनलाइनि मोनसे गाहाय बाहागो। नाटकआव जिउनि थांना थानायनि आदब खायदाफोरखौ फावगिरिफोरनि गेजेरजों बेरखांहोयो। निस्सय बर' समाज बा आसामनि समाज बेबस्थायाव जाबादि दङ बे समाज बेबस्थाखौ जोंनि जानाखि समाजखौ सोद्रोम दानायाव मा मोगा मोगि जाबोदों, बोरै थांदों समाज बेबस्थाया, बेखौ बिथांमोना थियाटारनि गेजेरजों नाटकनि गेजेरजों बेरखांहोबाय थादों। फैनाय दिनफोराव निस्सय जोंनि समाज बेबस्थाखौ मोनसे सोद्रोम समाज मोनसे समृद्धिशालि समाज बेबस्था दानायजों लोगोसे बर' समाजखौ मोनसे गोख्रों बा बर' समाजखौ आवगायलांनायाव सोरां मन्जु थियाटारनि जथेस्थ' बिहोमा दङ। बेजों लोगोसे सोरां मन्जु थियाटारनि जानाखि बिफाव बेखौ बुंनानै फोजोबनो हानाय नङा बे 50 बोसोरनि जारिमिनखौ। आंहा मोननैसोल' जाखिनि मिथिगौ, आं गावबो जेखौनो लोगो मोनो बेयावनो नायो आरो बिगुमाजों जोंहा मोनसे क्ल'ज थांलाय फैलाय दङ। आं बेवहाय मोनसे मिथिहोनो लुबैनाया जोङो एक्टिंखौ जेला बुंगोन, एक्टिं इज द आर्ट अफ पारफर्मेन्स एन एक्टर फार्स्ट एन्ड फरमस्ट निड्स टु नो हाउ टु प्ले एन अबजेक्टिभ बिं व्हाट ए केरेक्टार वान्ट्स। दा बेफोरखौ जुदि जों बिजिरनानै नायोब्ला निस्सय सोरां मन्जुनिया खम नङा। सोरां मन्जुआ निस्सय बेखौ एखे हुबहु बर' समाजाव दिन्थिदों। जोंनि बर' समाजनि जानाय रांखावरि बिथिं जोंनि सोलोंनाय बिथिं जोंहा रोंनांगौखौ सोरां मन्जुआ गोबां बिहोमा होलांबाय। आं बेखिनिखौनो बुंथ'बाय, गोजोन्थों। मोनसे फोसावथाय बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ बाक्सा जिल्लानि मानासाव खुंफुंनो थाखाय बिटिआर सरकारा साखाफारा जादों। बाक्सा जिल्लानि माहारियारि मानास हाग्रामायारि बासबारियाव सोलिफु दाननि 16, 17 आरो 18 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बे हाबाफारियाव आसामनि फरेस्ट बिफाननि मन्थ्रि चन्द्रमहन पाटवारी, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय हायुङारि हाग्रामा आरो हाग्रानि जुनार रैखाथि होग्रा ओनसोलफोरखौ बुहुमनि गेजेरावनो मिथिहोगोन। बेनि थाखायनो फैगौ 16, 17 आरो 18 फेब्रुआरियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बुहुमनां वाइल्डलाइफ सेरेमनि खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों।
बे हाबाफारियावनो आरोबाव बाहागो लाबावगोन भारत हादरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंजों लोगोसे इटाली, बांलादेश आरो भुटान हादरनिफ्रायबो गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।